खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोन। फिर खनसेबाव नोंथांमोनखौ आं बरायबाय। लोगोफोर, जों मानसिनाव प्रब्लेमा जेब्लायबो फैयो। फारागा बेनोल' जों बे प्रब्लेमखौ बोरैहाय सलुसन खालामनो। बिनिखायनो आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ एसेब्लाबो हेफाजाब होनो नाजागोन जे जोङो प्रब्लेमखौ माबायदि खालामोब्ला जोंनि प्रब्लेमा सलुसन जायो। लोगोफोर, आङो दिनै बिनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदानै सल' लाबोदों। थ' बिदिब्ला देरि खालामाजासे जों बे सल'खौ खोनासंदोनि। सानसेखालि सासे फोरोंगिरिया गावनि सोलोंसाफोरखौ लानानै बियो फोरोंबाय थादोंमोन आरो ओइदिनखालि बियो गंसे गामलायाव मासे एम्बुखौ दोननानै होबाय। जेब्ला एम्बुआ गामलायाव दोनजायो, एसे दै दंमोन, बे दैयावनो बियो बाज्ल'बाय थाबाय आरो बे फोरोंगिरिया बे गामलायाव थानाय एम्बुखौ दैजों लोगोसे बेखौ गेसाव दोनो। जेब्ला गेसखौ सावनानै होयो अब्ला दैया एसे गरम जानो हमनायसै। जेब्ला दैया गरम जायो, बे एम्बुआ बै दैनि गरमजों दैनि टेम्पारेचारजों गावखौ मिलायनानै बियो थाबाय। बिनि अनगायै आरोबाव बे दैखौ गेसखौहाय आरो बारायदेरनानै होयो। जेब्ला गेसनि अरखौ बारा खालामनानै होयो, एम्बुआ आरो गरम जाबावनायसै आरो एम्बुआ गावखौहाय बै दैनि टेम्पारेचारजों आरोबाव मिलायनानै थाबावबाय। नाथाय लासै लासै बै दैया गोदौनो हमबाय। जेब्ला दैया गोदौनो हमो अब्ला एम्बुआ सानबाय, आङो बे दै गोदौनायाव आङो थानो हानाय नंला। बिनिखाय बे एम्बुआ बै गामलानिफ्राय बारनो हमनायसै। नाथाय जेब्ला एम्बुआ बै गामलानिफ्राय बारो अब्ला बे एम्बुआ बै गामलानिफ्राय बारनो हायासै। लासै लासै दैनि गरमजों बे एम्बुआ गावनि जिउखौ खोमानानै लाबाय। जेब्ला एम्बुआ थैयो अब्ला फोरोंगिरिया गावनि सोलोंसाफोरनाव सोंबाय, बे एम्बुआ मानि थाखाय थैखो? अब्ला सोलोंसाफ्रा बुंबाय, गिरि, बे एम्बुआ दै गरमजों थैदों। अब्ला फोरोंगिरिया बुंबाय, नङा, बे एम्बुआ दै गरमजों थैयाखै, बे एम्बुआ गावनि साननायनि थाखायनो गाव थैबाय। अब्ला सोलोंसाफ्रा बुजिनो मोनासै, बिसोरो कनफिउस जाबाय। अब्ला फोरोंगिरिया बिसोरखौ बुंबाय, जेब्ला बे एम्बुआ दै टेम्पारेचारा गरम जादोंमोन अब्ला बै समावनो बियो बारनांगौमोन। जि समाव बे एम्बुआ बारनांगौमोन बै समाव बियो बारासै। आनखि बियो बै दैनि टेम्पारेचारजों गावखौनो मिलायनानै लाबाय। लासै बिनि एनार्जिया खम जाबोबाय थाबाय, मानोना गासैबो बोलोखौ बियो बै समावनो हगारजोबनानै लाबाय। जायनि थाखाय बे एम्बुआ जेब्ला दैया गरम जायो अब्ला बेहा इसिबां बोलो गैलामोन जे बियो बै दैनिफ्राय बारहरनो हानाय। जायनि थाखाय बे एम्बुआ गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो बुंनो नाजादों जे जेब्ला जोङो जि खामानिखौ राइट टाइमजों लोगोसे राइट डाइरेक्सनाव जुदि जों खामानि मावाब्ला एबा टाइमजों लोगोसे जि खामानिखौ जोङो मावनांगौ बे खामानिखौ जों जुदि टाइमजों लोगोसे मावफानो हायाब्ला जोंबो एम्बु बायदि बारनो हायियाव गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय बायदि जागोन। लोगोफोर, बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोनखौ बुंनो सानदों, जोङो जि खामानिखौ जि टाइमाव मावनांगौ जोङो बे टाइमावनो बे खामानिखौ मावनांगोन। अब्लासो जोंबो जिउआव देरहासार आरो साक्सेस जानो हागोन। नङाब्ला जोङो जोंनि प्रब्लेमाव गावखौनो जोङो फोजोबनानै लानाय बायदि जागोन। लोगोफोरा, आङो आरो बारा गोलाव बुंनो थाङासै। नोंथांमोना बेबायदि मोजां मटिभेशनेल भिडिअ खोनासंबाय थानो लुबैदोंब्ला आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेट खालामनाया नोंथांमोननियाव बयनिख्रुइबो सिगां मोनहैनो हानाय बायदि। गोजोन्थों।